खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजोनि मोन 13 जिल्लायाव सोरखारि फोसावथायाव बर' रावखौ बाहायनो गिबि मन्थ्रिया फोसावदों। जुलिनि थांखिखौ नेवसिगारनायनि थाखाय गावनि बिबोनांखौनो बुथारदों। काछाराव 70 लाख रांनि निसा गोनां मुवा बोखांदों। क'क्राझाराव बिजेपिनि कार्यकर्ता सन्मेलनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। घालेंदुवार बियाबाव भारतीय जनता पार्टीनि जयनिं हाबाफारि। तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोननिफ्राय ब्रिटेननि गंसे फाइटार जेटखौ लांफिननो हाबाय। अरुणाचलाव आसाम राइफल्सजों गावलायनायाव NSCN KYA नि उदखारिया थैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनि मोन 13 जिल्लायाव सोरखारि फोसावथाय आरो फोसाव बिलाइफोराव बर' रावखौ बाहायसिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय बिटिआर सोरखारनि बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव बड'लेण्ड स्पीक्स फ्रम विजन टू एक्शनखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो गिबि मन्थ्रिया रायजोनि मोन 13 जिल्लायाव सोरखारि फोसावथायाव बर' रावखौ बाहायगोन होननानै फोसावो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया गुबुन गुबुन की प्रजेक्ट आरो सेबखांनायखौ बेखेवो। बेफोरनि गेजेराव बिटिआर कमिउनिकेशन ब्रिज मोनसे बां रावारि फुंखा जेराव 18 ओनसोलारि रावफोराव 1001 सोदोब आरो 1001 बाथ्रा दङ। गुबुन फोसावथायफोरनि गेजेराव दङ ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड, ए जार्नी अफ चेन्ज इन बिटिआर आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'जों लिरजानाय लुक इन विदिन माइ रिफ्लेक्शन लोगोसे 2024-2025 मायथाइनि बड'लेण्ड हेपिनेस मिशननि बोसोरारि रिपर्ट। बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलाव गोजोन, गाहाम सानलायनाय आरो समाजारि गोरोबलायनायखौ फोसावनायनि थाखाय बड'लेण्ड हेपिनेस मिशनखौ गिबि मन्थ्रिया बाख्नायदों आरो बे मिशना थांनाय 5 बोसोराव गायसनजानाय दिदोमथि आरो खौसेथिखौ गोख्रों खालामनायाव बिहोमा होदों होननानै बुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो हारिमुआव बिहोमा होबोनाय, सुबुं हारिमु आरो दोरोंफोरखौ ओनसोलाव फोसावबोनाय सा 18 गेदेमाफोरनो गिबि मन्थ्रिनि आखाइजों बड'लेण्ड लाइफ टाइम एचिभार एवार्ड गथायनाय जायो। गुवाहाटीनि बामुनि मैदाम ओनसोलाव सनिबार मोनाखालि जुलिनि थांखिखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनाव सासे आइजोखौ असे बिगुमैयानो खास्रि बिस्रियै बुथारदों। बुथारजानाय आइजोखौ कमल खाननि बिसि गलेज बिबि होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दायनिगिरि जवाहमुद्दिन मण्डला मोनानि 10 रिंगासो समाव गोबौ देगारजों गोदोनायाव गाग्लोबदोंमोन। दायनिगिरिया मिस्ट्रि खामानि मावोमोन आरो जौ फेनानै न'आव सौफैनायनि उनाव अजद होनाय बायदियै बे दायखौ मावदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि मण्डला बिबोनांखौ गावनि बेरेखायै हाबा खालामनो नाजागासिनो दङमोन, जायनि जाहोनाव बे जेंनायानो बांनानै जोबनायाव मोनसे गिख्रंथाव महर लाहैदोंमोन। बे जाथायनि खौरां मोननायनि उनाव जायगानि पुलिसआ दायनिगिरिखौ खायो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। रबिबारखालि हराव काछार जिल्लायाव गोबांथार बिबांनि निसा गोनां मुवा बोखांनो हादों। काछार जिल्लानि गुबुन गुबुन मोननै थावनियाव सिग्रोमनायाव पुलिसआ गोबांथार बिबांनि निसा गोनां मुवाखौ बोखांनो हायो। रिपर्ट बायदिब्ला सनाय बियाबनि फसोदराम ओनसोलनि दिदारकुस ओनसोलाव सिग्रोमनायाव 14.34 केजि गान्जा जब्द खालामदों। बेजों लोगोसेनो सानाधय सिं मुंनि सासे गान्जा फालांगिरिखौबो पुलिसआ हमनो हायो। गुबुन फारसे सिलचर हाफ्लंनि 21 नं राजा लामानि बालासरा टलगेटआवबो गंसे बलेर' गारियाव सिग्रोमनायाव बरसला पुलिसआ गोबांथार बिबांनि हेर'इन बोखांनो हादोंमोन। मोन 10 साबोननि बाक्सोआव सोनानै लाबोनाय 108 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामदोंमोन पुलिसआ। बे अपारेशनाव पुलिसआ सासे आइजोजों लोगोसेनो 4 सुबुंखौ हमनो हायो।
हमजानायफोरखौ फारियै जुरिया उदमारिनि इक्रामुल इस्लाम, इस्माहिल माहगुरिनि नजरुल उद्दीन आरो सलसली खाथिमारानि लिलिमा खातुन होननानै सिनायथिदों। बोखांनो हानाय निसा गोनां मुवानि बेसेना खमैबो 70 लाख रां जागोन होननानै पुलिसा फोरमायदों। दिनै क'क्राझार नोगोरनि ग्रीनफील्डआव खुंनाय बीजेपीनि कार्यकर्ता सन्मेलनाव बाहागो लायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कार्यकर्ता सन्मेलनाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे बीजेपीनि आफादगिरि दिलीप शइकिया, मन्थ्रि अशोक सिंघल, एमएलए दिप्लु रंजन शर्माया बाहागो लायो। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुङोदि फैगौ 5 बोसोराव जोंनि थांखिया बड'लेण्डआव थानाय गासैबो हारिनि जौगानाय आरो समानथाय। बड'लेण्डआव नैथि एबा थामथि थाखोनि नोगोरारि थानाय नङा। बयबो सेथि थाखोनि नोगोरारि जागोन। फैगौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि बिसायख'थियारि स्ल'गाना जागोन बड'लेण्डनि दावगानाय, जौगानाय आरो रैखाथि। क'क्राझाराव आं गोबां मेलफोर खुंबाय। नाथाय आं सिगाङावबो सानाखैमोन दि बीजेपीनि एसेबां गिदिर जथुमा जानो हागौ। बिटिसि बिसायख'थिया सेप्तेम्बराव जागोन। दुर्गा फुजानि सिगां बिटिसि बिसायख'थिया जोबगोन। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाया आगस्टआव जागोन। जों बिटिसिजों लोगोसे बिधान सभा बिसायख'थियावबो देरहानांगोन। दिनैनिफ्राय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थियारि जानि। बीजेपीआ बेसेबां मासियाव बिसायख'थि गेलेनांगौ बेखौ रायजोफोरानो थि खालाम। जों देरहानो थाखाय बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन। जों रावनिबो बेरेखायै बिसायख'थि गेलेयाखै। जों बिटिसि जौगानाय आरो समानथायनि थाखाय बादायगोन होननानै गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुङो। बबेखानि कंग्रेसनि समाव बिटिसिआव माबायदि आबहावामोन? क'क्राझारनि सुबुंफोरा सिलाइनि गुलि आरो बमानि सोदोब खोनायै सानसेबो गैयामोन। कंग्रेसनि खुंथायनि समाव साबैसे बिमाया फिसा खोमानांदों, बेसेबां आइजोफोरा रान्दि जाखो बेनि हिसाब गैया। मोदी सरकार फैनायनि उननिफ्राय बिटिसिनि आबहावाया सोलायबाय। आं दिनै गोग्गानानै बुंनो हायोदि आंनि 4 बोसोरनि खुंथायाव बड'लेण्डआव बमा बेरनायनि मोनसेबो सोदोब खोनायाखै होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। उदालगुरि जिल्लानि 34 नं खालेंदुवार बियाबाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खालेंदुवार मण्डल भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायलायनाय आरो जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। थांखिया खालेंदुवार बियाबाव जायखिजाया बिजाथियानो फैया मानो पार्टीनि बिजाथिखौ जै खालामनाय। 6 जुलाइआव खालेंदुवार मण्डलनि आफादगिरि अर्पणा मेदिनि मासि लानानै सामलायनायाव टंला बेडमिन्टन गेलेग्रा थावनि एबा हलनि सिङाव मोनसे जर'खा आफादारि मेल आरो जयनिं हाबाफारिया मेहेर गोनाङै जोबनानै थाङो। जेराव आसामनि गार्जेन मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बाहागो लानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव खालेंदुवार बियाबखौ भारतीय जनता पार्टीनि आखायाव लाबोनो थाखाय दोलोनि मावथिफोरखौ साखा-फारा जानो खावलायो। लोगोसेनो हाजरिकाया आसाम सरकारनि अरुणोदय आसनिखौ मोनथावना आइजोफ्रा बयबो मोनजोबगोन, बयनोबो मावनानै होनाय जागोन होननानै मेलनि गेजेरजों बिबुंथि लाखियो आरो मण्डलनि गासै कमिटिखौ खम समनि गेजेरावनो गोख्रोङै दानानै लानोबो बिथोन होयो। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एसटि मोर्चानि नेहाथारि अर्जुन दैमारी, खालेंदुवार बियाबनि नमिनेटेड एमएलए अर्पणा मेदिनि हेफाजाबाव गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाबगिरि भटार्सफोरा 100निबो बांसिन जइन जायो। मोनसे आरोंदायारि जेंनानि जाहोनाव केरालानि थिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव ब्रिटिश रयेल नेभिनि फाइटार जेटआ अखाफोर दानसे सिगाङाव बाग्लायफैदोंमोन। आथिखालाव दानसे उनाव ब्रिटेनआव फाइटार जेटखौ लांफिननो हाबाय। ब्रिटिश रयेल एयारफोर्स एयारबेस E-400M एटलासनिफ्राय आरोंदायारि रोंग'साफोरनि मोनसे हानजाया रबिबाराव थिरुवनन्तपुरम गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव F-35 फाइटार जेटखौ आनजाद नायनो फैदोंमोन। इउनाइटेड किंडमनि मोनसे इन्जिनियारिं हानजाया ब्रिटिश रयेल नेभि F-35B लाइटनिं फाइटार जेटखौ बिजिरनो आरो थि खालामनो थाखाय रबिबाराव फैनानै फाहामनो हानायनि उनाव ब्रिटेनआव लांफिननो हायो। मख'नो गोनांदि 1 दानसो सिगां केरालानि थिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव हरखाब बाग्लायफैदोंमोन बै फाइटार जेटआ।
अरुणाचल प्रदेशनि लडिं जिल्लायाव भारत म्यानमार सिमानि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव सोलायनि गुलि मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम राइफल्सनि कनसा बेटालियननि बाहागो वाक्का कम्पानि अपारेटिं बेसनि रौनियाफ्रा NACN KYE हानजानि सन्देह गोनां सोद्रोमाफोरनि हरखाबै गाग्लोबनायखौ फेलें खालामदों। बे जाथायाव सासे उदखारिया थैदों। रिपर्ट बायदिब्ला गेजेर हायुंआरि सिमा खाथिनि हाग्रा ओनसोलनि खगला आरो लियांसे गामिफोरनि गेजेराव नेम बायदियै पेट्रलिं खालामदोंमोन। पेट्रलिं खालामनाय समावनो हरखाबै बिगियारिफोरा रैखाथि हानजाखौ गाग्लोबदोंमोन, जायनि बेरेखायै फिन आसाम राइफल्सआ बिगियारिफोरखौ होबथानो गुलिजों गाग्लोबफिनदोंमोन। मख'नो गोनांदि बे अपारेशन खालामनायाव 15 किल'ग्राम लिरथायनि मोनबा IED 8 इउनिट आरो मोनबा फिसा IED बेटारिफोर थानाय मोनसे गिदिर IED बेटारि बोखांनो हादोंमोन। रैखाथि गोहोआ IED बानायनाय आरो थिसननायाव बाहायजानाय 34 डेटोनेटर, 10 कार्डेक्स तार आरो 200 मिटार तारफोरखौबो जब्द खालामदोंमोन। गंनै .22 कैलिबर पिस्तल आरो गंसे .32 कैलिबर पिस्तलजों लोगोसेनो बिसोरनि सोमोन्दो गोनां मेगजिनफोरनि अनगायैबो मोनसे चाइनिज ग्रेनेडबो मोननाय जादोंमोन। बोखांनो हानाय गुलिफोरनि गेजेराव .22 कैलिबरनि मोन 14 गोथां राउन्ड, 7.62 mm नि 28 गोथां राउन्ड, 7.62 mm गुलिफोर बोखांनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।